Halo logofer, nonton permission channel बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फुंजा माथि बरायबाय दिनै बेरायहैनोसै आरो जोङो बेरायनो माने मा खामानियाव थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो अब्ला थांबाय दानि मा ओंख्रै खोला जाबाय आरो नोंगौ दै बाथखांबाय जारु साना ओंखारबोयोब्ला shit बारना बावनो आंल'सै बुंबाय बेजों थांजायो नामा आयौ नै बान्दो मा अबस्थायाव फैनांखोलै लोगोफोर आयौ दैलामबारि गोजानो जा गोबावसिम आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय ब्लग लानो हायैया लोगोफोर माने बाहेराबो थांनाय जाया ओंखारनायबो जाया न'आवनो गोदोसोनानै थायो ओमफ्राय दिनैहाय एसे खामानि दं नालाय लोगोफोर बिनि थाखाय फैबाय आंखौथ' माने लावखार खालामनानै गालांखाबाय नालाय न'आव लावखारनि खामानिखौनो माने मावनांसिगोन थांबाय थानाय लोगोफोर माने बालायाव मेङो नै बालायाव थाबायला मेङो ओंखायनो थांग्रोनानै लानि ओमफ्राय दा मेन जायगायाव मोनोला नोंथांमोन ब्लगनि गेजेरजों देखायनोसै फामिजा अखा नायग्रोमोना अबेयाव ओंखारनांदो दिनैहाय सैनारि बालाबारि आदैमोन मेंसोबाय खानोबो हाले मेङो नोगोद खानाबो गोथोंसै इसोर आं उनाव थांसै जा गोजां गारनानै फैबाय नै जों ओरै बारबोबाय हादा दंबावोसो नै आयु थांनांगौनोसै बालाबारियाव लंपेन्टफ्रा सिजोब्बाय नै आदैमोन ससेनो आयु गुमैमोन गुमैहाय बालायाव थाबाय मेंजोब्बाय गुमैमोन अबस्था गैया नैबे फामिया उपाय गैया थाबायनो हाला नै बाला गोजा आयु बिदि थाबायनांगौ नै थेखागोन आयु बब बिदि थाबायनांगौ सानै थांग्रोबायानो खैरोबारियावनो गाइसमोन साला सैमा लामाया जोंखौ थाबायग्लिहोजोब्बाय ओइयावनो गाइसमोन र' दे थांगासिनो दं सफैबाय लोगोफोर नै ओरैबो दंबावोसो नै बाथोन गोजा ओरैबो जोङो नै ओरैसो नै लांनांगौआ दासो सफैबाय फैयै सफैबाय एबार नायदो बोलाङासै अबेया एबा बिदि खाना होनांगौ नै मैसोलाला खान्थाल बिलाइ जायो गोजौआव आरामनो इसोरो बन थाखायोदां बन थायो इसोरो औवा मा दोननो खरस दोंग्रा उन्दुयो ओरै ओंखाम संनानै जायो मा बाक्सुआव मा दोनदों नायदों बाल फैसा गोबां दं नामा मा ओंख्रै फान्थावसो नोंबो गुमो नामा आं गुमा आंनोसो फान्थाव ओंख्रै मा नाम फिलिमन उराव सावथाल ओरै दोनो नै मैसो गौफबनालासिनो दुरुं खानायानो लाबोनो गबाय ओरै गुमफैनायहाय नै ओमफ्राय दा खाथानानैल' लाखिनोसै होबोनो गबाय दा होजों न' खाथियावहाय ओरैनो गुमहैखायोनो लानानै थांला लाखिनोसै आरोना दुरुंखौ ससे माबाजोबखाबाय खानानै लाजोबखाबाय
ओमफ्राय दा लाखिनोसै माने औ जोंनि मनाया गैया माने नैबे मासे नैबे ओइलाय ओइजों मासेयाव नै बाब आंथ' मैसो लावखार जानांबाय लोगोफोर उफाय गैया मा खालाम आरोना मैसो नायनानैबो जानांगौ जाहैयो ओमफ्राय मेन मानो फैदों होनोला आं नोंथांनो खोन्थाखाबाय माने मैसो लानायनि दङमोन नालाय ओमफ्रायो एखौहाय गाइखेर नागारनाय हिसाबै माने सासे हरबाय नालाय लाङो फैबाय ओमफ्राय मानसिबो गैया बोलाङोबो हाया होनना दा खाफानानै हरबाय ओमफ्राय दा ओरै गुमहैखायो होननायखाय माने दा लाखिथ'ल होननायखाय मैसोनि खिबु फैबाय जोङो नै ओमफ्रायो दा इसोरखौहाय हरै लांला लाखिनोसै लोगोफोर मैसो हानजा थालाबो बिराद इनकाम दङ खाथिनिबो दङ लोगोफोर ने दासो मोनदों साला ए उठ स्टप अरे इदि बादा होयो आंखौ साला सुवाना गैले पानजारियाव जोबजाबाय नों बुरबक मैना सौनाङा हायानो दिया जोबलायबाय नै साला सुवाना ओइ ओइ आथिं हेबलायबावदोंसो बियो बे आथिङा मानि बिलाइ हा बोलाङागौआ दंसै दानिया माबायदि थादों रानो आथिं हेबलायनानै थाबावो जाबाय है हांगानाय गानांलाङो दिखारनांदों यो जोंबाय आं बायो खम जोंदों यो मासेखौ लांबाय फाननाय होदो हनै फानगोन होलाबो हाले आयु अयथासार खस्थ' मोनबाय बाथोनाव खालामफिननानै डाबलनो थाबाया बैयो हाला आयु आंखौ एफा खस्थ' तुस इदि खानो गालांबाय जाहैबाय नों आंखौहाय न'आव मैगं बायरा सानबावबाय रा नै दाय नांहोनायनि खादा मेंबायदां बेस्रा बे देरसिननो एसे ल'जा एसे लैसिन दुखायोल' बे थाबाय लेखा दे गुग्रुबल' दुखायो बेबो थायो जाथे दे दोरफे